जाथों आरो गुबुन गुबुन जायगानि सफैनो हानाय साफ्रोमखौबो आं इसोरनि मुङैनो हामबाय होनो आरो जाय जोंहा फिसा हिसाबै बा फिसाला हिसाबै जे आलासिफोर दं बिसोरखौ आं इसोरनि मुङैनो आं हामबायदों आरो ब्रादार दैमालुखौबो आं हामबाय होनदों। आंनि बुंनांगौआथ' गोबां दङ खिन्थु आङो आंनि जारिमिनफोरखौ आं बुंला आं सर्टकाट खालामनानै जाहाथे आलफनसा फिसानि मुङै आङो बेखौल'सो बुंसिगोन जि आङो जि प्रमानफोरखौ मोनदों आरो माबायदि आं आलफनसानिफ्राय हेफाजाब मोनदों आं बेखौल'सो बुंसिगोन। दिनै आंनि मुङा बनस्रि बसुमतारी, मुङा आंनि नंथु खाग्राफारा आरो आंहा लुथार मिसनावमोन नाथाय जोंहा लुथार मिसनाव दा गैला जोंहा न'खरैनो दा आम्बागाव पारिसआव थांनाय जासिगोन। जोंहा थांनाया मास मोननैयानो जासिगोन आरो दा जोङो काटलिकआवनो थांनाय जासिगोन जोंहा न'खरैनो थांनाय जाखाबाय जाहाथे जों गासै बेफोरो इसोरनि इस्सा आरो आइ मारियानि इस्सा। दिनै आं गुबुन गुबुन बेबायदि बेमार आजारफोरखौ आं जेबो बुंनो थांला आरो गोबां बायदि रोखोम आंनि न'खरफ्राव गोबां जेंना जेंसिफोराव जेसेबां 13 थारिख सानखौ गानानै बेसेबां बोरफोरखौ मोनदों जेंना जेंसि बायदि रोखोम आनजाद बायदि रोखोम बेबायदिनो अभाब अबजफोरनिफ्राय सुफुंजाबोदों बेफोरखौ आंनो बुंनो थांला नाथाय आं आलफनसानि बिसय एसेल'सो बुंसिगोन। जाय फिसा आलफनसाया जेरैहाय माबायदि हेफाजाब खालामदों दिनै आं फार्स्ट आलफनसा रुंसारि जानायनि समावनो आंनि गोरबोआव आं सानदों आं आलफनसानि मुङै बिबार बारसे गायनानै दोनहैगोन नाथाय आं फट'बो खालामगोन फट'खौ आङो दा खालामनो मोनाखै खिन्थु आलफनसानि मुङाव आं बिनिफ्रायनो आलफनसा बिमानाव बिना लांदों बै पाट गाजाखौ बिना लांदों आं फिसानो ग्रथ'आव होनानै लांदों आं होना लांनानै आङो दा न'आव आङो बेखौनो बाहायो जेनेबा आलफनसानि मुङाव आं बेखौनो बाहायो माबा मोनसे उदैफोर साबा माबा मोनसे जाब्ला आं बेखौनो बाहायो खर'फोर साबाबो बेखौनो बाहायो गासै बेयाव खामानि होजोबो। ओमफ्राय नै बर'दिननि सिगांथ' आंहा अन्थाइ बायदि बेयाव थानो हालामोन आरो आंहा गोदोनाया बिथिं फारसे एकदम ओरै खावसे जेनेबा पेरालाइसिस बायदिखामोन खिन्थु आंहा 13 थारिख गानायजों आलफनसानि बिबार जानायजों मानायजों बेयो अबाव थांखो बिदिनो गान्दुखौनो होनो हायामोन आंहा उन्दुनो हायामोन बिथिं फारसे उन्दुनो हाया गान्दु होनो हाया फारसेल'सो उन्दुनो हायोमोन बे स्ट्रक जानाय बायदि जाना थादोंमोन आरो खिन्थु बे आलफनसानि बिबार जानायजों मानायजोंनो आरो आं आलफनसानि बिबार लांनायखौ सानफ्रामबो हर सान आं खुदुमो आरो आंखौ बियो हेफाजाब खालामो। आरो आं मा नुदों आलफनसाखौ आलफनसाया रुंसारि जाना थांखांनायनि उनाव जेरै ब्रादार दैमालु होनना आं मिथिया खिन्थु मोखांखौ एसेल' नुदों आं बेनिफ्राय आलफनसा बिमा होननानै सानदों आरो खिन्थु आलफनसा बिमा नङामोन बियो जेरैहाय गोमोस्लिउ जेरैहाय आइ मारियाया बे ड्रेसफोरखौ गानोना बेफोरबायदिसो आं नुदों आइ मारिया बायदि ओमफ्राय गेजेराव फुथुनानै बिसोर थादों आरो आं बिराद हास्थायदों खिन्थु बिसोरनि सिगाङाव गोबां पाप सिखार बा पाप निमाहा लानो सहाय लानोसो थांदों आरो हाजार मानसिफोर थांदों बिनि खाथियाव नाथाय हौवाफोर बांसिन हिनजावफोरखौ एसे खम नुदों आं हौवाफोर बांसिन फैदों जि हाजार जायगा मोनलागोन नारथालायनाय जादों लाइन जालायदों आरो नारथालायनाय बेफोरबायदि आं सिमां नुदों। आरो बिनि उनावहाय थांनाय बोसोर नङा बै बोसोर आलफनसा रुंसारि जानायनि उनाव गोबांथार बेबायदिनो दुंख्रावनायफोरजों माइफोर गायनो हायाखैमोन जोंनिथिं बेबायदिनो जोंनि जोगोनार मैगं बायदिसिना गायनायफ्राबो रानख्रांजोब्बाय बानलु गायनायफ्रा गावब्राजोब्बाय थैजोब्बाय सप्तासेसो जुदि दुंबावनायमोनबाबो जोंनि आबादफ्रा गय गासैबो गय फाथैफ्रा रानजोबलांसिगौमोन आरो आं बिराद सिन्था खालामबाय आं आलफनसानाव सहाय बिनोसै आं बिबाय आरो बिदियाव थांनानै आलफनसा फिसानो हेफाजाब खालामदो दिनै बेफोरबायदि जुदि फिथाइ सामथाइ गायनाय फुनायफोरावबो जुदि फुनो मोनाब्ला बांसिन मानसि जाथिफ्रा गाज्रि जागोन बेनिखायनो नों हेफाजाब खालामदो सोरगोआव आफानाव बिनानै होदो जाहाथे जोंनो अखाफोरखौ जाहाथे बिनानै होदो सप्तासे आथिं दैगुन जालायनाय नों हानानै हाथोंसै नों बिनानै होदो होनबाय जेरैनो आं सप्तासे बिदों एरैनो बिनि अखानायैनिफ्राय जोमै लानानै सप्तासे जि हादों बाना खालामनानै होबाय आरो बेफोरबायदिबो आंबो आलफनसा फिसानाव प्रमान मोनबाय। बिदिबो गोबां बेबायदिनो बायदि बिनाय खाथियावबो बेबायदिनो सासे खिनाय जानानै बाब्राब उदै साबाय थादोंमोन दसेबो थाया डाक्टरनाव लांबाबो हामा खिन्थु आं बेखौ फिसा खेबदेरनानै नों बेखौ जा अबाव थांखो बिनि खिनाया दुरबल जानाया अबाव थांखो मिथिया बे बिबारानो बे बिबारखौ आं न' सिङावनो दोनो नाथाय मानि थाखाय बारा बाराया आरो फातगा जाबाबो बारा बाराया
इसेल' जायो जानानै बिलाइयानो थालायलायला गांथाम गांनैल' दङ दाबो जानानैनो माबा मोनसे खर' साबानो जायो आं ओमफ्राय आरो बेबायदिनो फिसालायाबो जोंहा बिदिनो गोबां सोबनाय जानायफोर दंमोन नालाय सिगाङाव बेफोरखौनो आं होयो खिन्थु बेजोंनो फिसालायाबो हामलांबाय थादों आरो जोंहा बेबायदिनो गोबां बोर मोन्दों जाहाथे आलफनसा फिसानि बिराद हेफाजाब मोनगासिनो दं आरो गोबांथार हेफाजाब खालामदों आलफनसा फिसाया बेनिखायनो आरो बेल' नङा गोबांथार बेबायदिनो बायदि बिनावनो आङो बिसयो आरो दा बेल' नङा गोबां बुंनांगौ दंबावोमोन आलफनसानि बिसयाव आं बुंला गोबांथार समाबो थांबाय थाबाय बेनिखायनो आं बेखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय जिसुनि मुङै जय जिसु जिसुआ बाख्नाय जाथों